खारबावला खनसे नायनो बेसे गोसा खारदों होसो नायदो थखना होबाय थखना 자 우리네 분지하자 라고서 माने लोगोआ बर' सिख्लाफोरा सेंग्राफोरखौ जोंनि बर' सेंग्राफोरखौ मुगैमारो नामा आसलते जे निउसाव नुखाबाय थादों बे साननैसोआ गुवाहाटीयाव सासे सिस्टारा बुथारजानाय दा आरो फिन खेब मुस्लिमजोंनो फट' लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों देखायहरदो नै आंना बयफ्रेन्डआ होनलायनाय बायदि ना गिनायानो गैया माने गावनि जिउखौ गावनि लाइफखौ गुबुन हारिनो मानो दान होनो थाङो मानो दान होनो थाङो नोंसोरथ' थैना थांगोन जेबो बुजि मोना नोंसोरथ' जेबो थैनायनि उनाव नोंसोर जेबो पात्ता मोनला ओमफ्राय मा गावनि बिमा बिफाखौ मोदै सख'नो गोनां खालामो नामा नोंसोरो गावनि बिमा बिफाया जे बोरै जाहोबाय दोङो बेखौ बावगारजोब्बाय नामा नोंसोरो बोरै फेदेरनाय नोंसोरनि खरसा स्कुल कलेजनि नोंसोरखौ जाहोनाय बेफोरखौ बावगारनानै नोंसोरो गुबुन हारिजों लाइन लानानै बुथार जाजानोसो थाङो नामा बिमा बिफाया नोंसोरखौ गुबुन हारिजों बुथार जाजाहैथों होननासो खांदोंमोन नामा गोसोआव ला भिडिअखौ जोबजासे नायलां मोननै आपडेट लानानै फैदों आं नायलांबाय थाबानो जाबाय हर गेजेराव न'आव हाबनानै ओंखाम खावना जाग्रा सासे सिखाव ओंखारदों नंगौ नुनानै आं एसे मिनिनोबो ओंखारदों ओमफ्राय दुखु मोनदों आरोना जोंनि बर'फोरा बेफोरबायदि मानो जायो दा बे ब्रादारखौ बुंनाय बायदिबा मानो सिखाव खावना जाखो मानि जाहोनाव ओंखामखौ खावनो गोनां जाखो नायलांबाय था भिडिअखौ आं क्लिपनि गेजेरजों नोंथांमोननो आं फोरमायनो नाजागोन आरो भिडिअखौ देखायनो नाजागोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय दा बयनिसिमबो फिन खेब गासैखौबो बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामना होबानो जाबाय जि बुरजा दङ मुगा जोंहाय गुवाहाटी खारखागोन ब्रा बियो खारबावला खनसे नायनो बेसे गोसा खारदों होसो नायदो होनदो थखना होबाय थखना 자 우리네 분지하자 라고서 माने लोगोआ आरो दा मोखां नाहो खेवनाय 좋아 자 야나 탈리 빌려 자 이 우세야 푼죠 가르던다 이거 가르던요 खारा आमा 가라네 가라네 가라 그거나 아니 비제 컵만이 자랑아 기다리자 Ini kan aku dia gila gila nama. Ini kamu gede apa bude? Kamu kan. Oh. Binan jade. Nang gua binan jade, biji kok mani jamu. दिनैसिनो फैदों इखौ बिनानजा मानसिफोरा लोगोफोर बबेनि बेयो जों सिनाया ना जोंनि ओंखाम खावना जाबाय थायो बियो अननानै गस्ला लंपेन्टबो हरबाय आरो बेनो ना लोगोफोर ओमफ्राय गाव मोजाङै सोरनावबा बैनाव न'खर बिना जाबानो जेबो नङा आरो ना ओमफ्राय गाव खावनानै साराय थौ बारियाव बबेबा हाग्रा बारियाव लांनानै दोनहैलाबायो खावो लंपेन्टबो हरनो ओंखारलायबाय जाफानोबा जाम्बा मा होनदों ओंखाम सिगां हरदों नोङो हिनजाव गोदान बायदि दोनलांबायलै लोगोफोर ओंखाम खावना जाग्रा आरो फानबारियाव बाजाराव थाबा मा जायो नोंलाय जाम्बा फानबारियाव था मिथिबाय दा बेखौ दोनलांनो नागिरदों आरो ना नोंसिनाव ओंखाम खावदोंमोन नामा 지금 거기 나가 가오라 비시 혼자 나간다 बिनानजाब्रा दिनैसिनो नोंथांमोना क्लिपखौ नुखाबाय बेनोसै आरो ना दा मा बुंबावनो आङो जि बुंनांगौ फार्स्टआवनो बुंखाबाय सिखाव खावना जानाय खामानिया मोजां नङा नोङो जायखिजाया नोंनि आथिं दोङो आखाइ दोङो जेबो काना कुजाथ' नङा मावना जानायनि हिम्मत थायो आरो ना मानसिया नों आथिं लेंग्रा होननाबो काना कुजा होननाबो मालायनाव मालाबाबो सिखाव खावना जाखानाङा मोजाङानो नंखाया माने मानसिनि जिउआव बेफोरबायदिखौ मालाबाबो गनायथावा आरो ना सोरबा मा खालामा माने मोनथिखायो गासिबो बुंलायनो खोथा गैखाया आङो बेफोरबायदि आरो ना
दा बेनोसै जोंहा बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय थादो दा बर' सिख्लाफोराबो बुथार जाजानाय माबानाय बे साननैसो निउसाव नुबाय थादो सासे सिस्टारखौ गुवाहाटियाव माने थाहैयोमोननो जमानो गुबुन हारिजों राफाना मिसिं आं भिडिअनि गेजेरजों बुंखाबाय सिस्टारखौ बुथारदोंनो आरोना दा बेफोरखौ आं नायनानै जोबोद दुखु मोन्दों जोंनि बर' हारिनिफोराव बेफोरबायदि सानफा एफा मानो जाबाय थायो एसे बुजिनानै लाबानो जाबाय बर' सिख्लाफोराबो दायो रायजोफोराबो मानसिफोरा माने बे सिख्लानि थाखाय न्याय बिदों आरोना जे बे बुथारनाय मानसिखौ जोङो गोख्रोङै गोख्रों साजा होनो मोननांगौ बेफोरबायदि न्याय मोनसे बिदों थिगानो जादों जोंनो न्याय नांखागौ बे सिस्टारखौ बुथारनायनि जाथायनि थाखाय जोंनो गोबां न्याय नांगौ आरोना मानि थाखाय बियो बुथारखौ बेथ' जेबो गोरोन्थि मावाखै बेथ' जेबो दाय मावाखै जोंनि बर' फिसाफोरा माने दाउ अमाफोरबायदि बुथार जाबाय थादों जोंनि बर' फिसाफोरा दुखु नाङो आरोना दा बेखिनियानोसै लोगोफोर दा बुंनांगौ खोथा गैला बुजिना लादो बर' सिख्लाफोर माबायदि बुथार जाजाबाय थादो निउसाव नायनानै लाबानो जाबाय गिगोना गिया नोंसोरो आङो मोनसे फेसबुकाव नुबोनाया माने नोंथांमोननि सेराव आं भिडिअखौ होखाबाय नालाय मोननै आपडेट लाबोदों होननानै माने सासे बर' सिख्लाबाव आरोना माने बांगालजों माबाजों दा बेफोरखौ आं बुंनांगौ खोथा गैलायला ओरैबायदि बुथार जाबाय थाखादो दा निउसखौ नुनानैबो जोंनि बर' सिख्लाफोरा जेबो गिनायानो गैया दिनै नुदों निउसखौ गाबोन बावगारनानै बिसोरो गुबुन हारिजों लाइन लागोन आरोना बर' सेंग्राफोर गैया नामा बे दुनियायाव बर' सेंग्राफोरा जाम्बा नामा जे बर' सेंग्राफोरखौ गारनानै गुबुन हारिजों लाइन लायनो मानो गावनि जिउखौ गावनि गोसोखौ मानो दान होनो थाङो गुबुननि माबायाव इसोरा लाङाबाबो नोंखौ मानो नों गावनि गोसोखौनो गावनि लाइफखौनो गुबुन हारिनो मानो दान होनो थाङो बुथार जाजानो मानो थाङो बेखौ साननानै लाबानो जाबाय बर' सिख्लाफोरा सेंग्राफोरखौ जोंनि बर' सेंग्राफोरखौ मुगैमारो नामा आसलते जे निउसाव नुखाबाय थादो बे साननैसोआ गुवाहाटियाव सासे सिस्टारा बुथार जाजानाय दा आरो फिन खेब मुस्लिमजोंनो फट' लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों देखायहरदो नै आंना बयफ्रेन्डआ होनलायनाय बायदि ना गिनायानो गैया माने गावनि जिउखौ गावनि लाइफखौ गुबुन हारिनो मानो दान होनो थाङो मानो दान होनो थाङो नोंसोरथ' थैना थांगोन जेबो बुजि मोना नोंसोरथ' जेबो थैनायनि उनाव नोंसोर जेबो पात्ता मोनला ओमफ्राय मा गावनि बिमा बिफाखौ मोदै सख'नो गोनां खालामो नामा नोंसोरो गावनि बिमा बिफाया जे बोरै जाहोबाय दोङो बेखौ बावगारजोब्बाय नामा नोंसोरो बोरै फेदेरनाय नोंसोरनि खरसा स्कुल कलेजनि नोंसोरखौ जाहोनाय बेफोरखौ बावगारनानै नोंसोरो गुबुन हारिजों लाइन लानानै बुथार जाजानोसो थाङो नामा बिमा बिफाया नोंसोरखौ गुबुन हारिजों बुथार जाजाहैथों होननासो खांदोंमोन नामा दे बुंनांगौ जेबो खोथा गैला नोंसोरनि गोसोसो नोंसोरनि पार्सनेल लाइफ जों जि बुंनांगौ बुंबाय थागोन नोंसोर गनाया जों मोनथिला आरोना गनायना लानो हाबाथ' जोबोद मोजांनि खोथा थेंक इउ सो माच बाय बाय